हेलौ रायजोफोर नै नुजाफैलायबाय इलेक्सन जोबनायजों लोगोसे ओमफ्राय दिनैहाय जोंना दैज्लां बायहांहां जानायजों लोगोसे गोदान जुलि जानायनि हाबा मोनजासिगोनलाय खामानि मावलागासिनो सायनामाराबो ओंखाम जानो हटेल लुगासिनो ओमफ्राय नै ओंखाम संग्रा खालामनायसै ओरै सिदा जावनानैहाय सानजौफु जाबाय नै दासिमबो हाया न'जों सोबावो हाबानि खामानि मावलागासिनो नै ओरैबो माइरं जावलागासिनो ओमफ्राय ओरै नै औवानि गेट बानायगासिनो बेनि नामा जनि सिं iyo होनलायग्राने जनि सिं लानो गासिबो जाजोबबाय ने बैयो हौवागोदान जाहैबाय हनै बोरै जाखो नोंनि साइकेलालाय आयौ मार्गाट गहोलायखायो नै सेननि बोरैबा एब्रेजोब्बाय हनै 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 बनफ्राबो रेडि ओमफ्राय थिरपाल खांनायसै सिथ्लायाव हौरै जों थालिर बिलाइ खोमायसै ओमफ्राय नै हौवा गोदाना दैज्लाङाव हाबा लानायनि ओंथियानो मा हौवा गोदान आसोल लाजिबावबाय इयो ओंथि सोंजानानैहाय लकेल दाउ खामानि मावग्राफोरनि दे ओमफ्राय जोंहा बिहामजोफ्रा बिनो नै थोरसि खोबथेबाय औ गाबोनने गाबोनलाय बहाथो गनो दिनैखौथ' खोबथेदों गोजोननायजों बयबो आखाइ खबना होदो